खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। बाक्सा जिल्लानि उर्मिला देउरि मुंनि सासे नार्सनिफ्राय आजिरा मोननाय एबा रिटायार जानाय आइजोनिफ्राय सिखावफोरा 2 लाख रां सेख'नानै लांदों। बे जाथाया बिथां उर्मिलाया नलबारिनि SBI निफ्राय 2 लाख रां बख'नानै गावनि फिसाजोजों न' फारसे स्कुटिजों फैबाय थानाय समावनो जादों। सिखावफोरा नलबारिनि मस्जिद सकनि सेराव गोबारै बाइकजों फैनानै 2 लाख रां थानाय बेगखौ सेख'नानै लांदों। बिथां उर्मिला देउरिया फोरमायनाय बायदिब्ला बेगाव 2 लाख नोगोद रांजों लोगोसे 5,000बो दंबावोमोन आरो बेंकनि पासबुक आरो गोबां गोनां फोरमान बिलाइफोरबो दंमोन। टुइटारनि गेजेरजों मानसि बुथारग्रा जापाननि सासे 29 बोसोर बैसोनि ताकाहिरो शिराइशी मुंनि सासे मानसिया टुइटारनि गेजेरजों थैनो गोसो गोनां मानसिफोर जायनि बैसोआ 15 निफ्राय 26 बोसोर बैसोनि गेजेराव बिसोरखौ नागिरोमोन। टुइटारनि गेजेरजों थैनो गोसो जानाय मानसिफोरजों रायज्लायनानै बिसोरखौ थैनायनि फारसे आरो बांसिनै गोसो जाहोयोमोन आरो गावबो लोगोआव थैफागोन होननानै थगायोमोन। जापाननि ताकाहिराया बेबायदि थगायनानै गासै 9 जनखौ बुथारदों। खौरांनि बायदिब्ला थैनायनि देहानि थुख्राखौबो बियो फ्रिजआवनो सोनानै दोनोमोन आरो गोबांखौनो जिनाहारिबो खालामदों। जापाननि ताकाहिराखौ दा एरेस्ट खालामबाय आरो बिनि दायनि सायाव साजा होनो थाखाय दा नायबिजिरगासिनो दङ। इन्डियाया मालदीव्सजों सोमोन्दोखौ गोरा खालामनो थाखाय गंसे केन्सार हस्पिटाल आरो गंसे क्रिकेट स्टेडियाम लुनानै होनो आखायाव लादों। $800 मिलियन प्रजेक्टनि सिङाव इन्डियाया मोन 100 बिसना थानाय केन्सार हस्पिटालखौ मालदीव्सनि हुलहुमालेयाव लुनानै होगोन आरो 22,000 जिरायग्रा थानाय गंसे मडार्न क्रिकेट स्टेडियामखौबो बे प्रजेक्टनि सिङावनो हुलहुमालेयावनो लुनानै होगोन आरो बेजों लोगोसे हुलहुमालेयावनो गंसे सेन्ट्रेल पार्कबो लुनानै होगोन। बेफोर गासै प्रजेक्टनि सोमोन्दै मालदीव्सआव थानाय इन्डियान एम्बेसिया टुइटारनि गेजेरजों फोरमायथिदों। क'क्राझारनि MP नब कुमार सरनियाजों दैदेनजानाय गण सुरक्षा पार्टी GSPआ गासै गं 960 गामिफोरखौ अबर' मेजरिटि होननानै बिटिआरनिफ्राय दानख'नो दाबि खालामदों। आसाम पुलिसआ आसामनि गोबां जायगानिफ्राय दासान्दि ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमगासिनो दङ। जालुकबारि पुलिसआ मैया मालिगावनिफ्राय गोबां ड्राग्सजों लोगोसे 3खौ एरेस्ट खालामदों। बिसोरनि मुङा अरुण पानवार, जय दास आरो शान्तानु दे। जालुकबारि पुलिसआ बिसोरनिफ्राय ड्राग्स थानाय मोन 29 बक्स, मोन 6 सिरिन्ज आरो गोबां बे खामानियाव बाहायग्रा बेसादफोरखौ हमनो हादों। बरपेटा डिस्ट्रिक्टनि पाठशालानि रेल साइटिनाव मैया सासे हाबा जानाय हिन्जावा गावनि उन्दै फिसा सानैखौ लाफानानै खारबाय थानाय ट्रेनाव बारसोमनानै थैदों। बिमानि मुङा मिनुवार खातुन आरो गथ' सानैनि बैसोआ सासेनिया 3 बोसोर बैसो आरो गुबुन सासेनिया 5 बोसोर। जायगानि मानसिफोरा बुंथिनाय बायदिब्ला मिनुवार खातुनखौ बिनि फिसाय आरो फिसायनि नखरनि मानसिफोरा हाबा जाजेननायनिफ्रायनो गोबां सास्ति होबोदोंमोन। बेनिखायनो बियो थैनायनि लामाखौ सायख'नानै लादों होननानै जायगानि मानसिफोरा फोरमायथिदों। आसामनि बलिउडनि एक्टर आदिल हुसैना जार्माननि बार्लिनाव जानाय इन्ड'-जार्मान फिल्म उइकआव बेस्ट एक्टर एवार्डखौ मोननो हादों। बिथाङा बे एवार्डखौ परीक्षा फिल्मनि थाखाय मोननो हादों। बे फिल्मआ बिहारनि मोनसे थार जाथायनि सायाव बानायनायमोन आरो बिथां हुसैना बे फिल्माव सासे रिक्सा सालायग्रा जानानैबो गावनि फिसाखौ टाउननि बयनिख्रुइबो साबसिन इंलिश मिडियाम फरायसालियाव फोरोंनो सिमां नुनायनि रल खालामदोंमोन। बिथां हुसैना बे गोजोनथाव खौरांखौ गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों टुइट खालामनानै फोरमायहरदों। मेघालयानि चिफ मिनिस्टार कनरेड के सांमाया गावनि केबिनेटनिफ्राय 2 मिनिस्टारखौ बोखारनानै बिनि जायगायाव गोदानै 2 मिनिस्टार थिसनबाय। सोलायजानाय 2 मिनिस्टारफोरनि मुङा PHE डिपार्टमेन्टनि मिनिस्टार शामलिन मालनांगियें आरो फिसारि डिपार्टमेन्टनि मिनिस्टार एम्बन हेड्स। डाइरेक्टरेट अफ मेडिकेल एडुकेशन आसामआ गासै 484 स्टाफ नार्स पस्टनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट एबा फोसाव बिलाइ होदों। बेखौ 1 अक्ट'बरनिफ्राय 7 अक्ट'बरसिम एप्लाइ खालामनो हागोन आरो केन्डिडेटनि बैसोआ 1 अक्ट'बर 2020 आव 18 बोसोरनिफ्राय खम जानो मोननाय नङा आरो 40 नि बारा जानो मोननाय नङा। SC/ST फोरनि थाखाय आपार एज लिमिटनि रिलेक्सेसनआ सोरखारनि होखानाय नियम बायदिनो थागोन। बेनि गासै डिटेल्सखौ नायनोब्ला आरो अनलाइन एप्लाइ खालामनोब्ला डाइरेक्टरेट अफ मेडिकेल एडुकेशननि अफिसियेल वेबसाइट www.dme.assam.gov.in आव थांनानै नायहैनो हागोन आरो नोंथाङा डिस्क्रिप्शनाव थांनानैबो नायहैनो हागोन।
सेन्टारा गासै स्कुल आरो कलेजखौ 15 अक्ट'बरनिफ्राय खुलिनो हासिगोन होननानै बिथोन होखांनायनि उनाव आसामनि एडुकेशन मिनिस्टार बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आसामाव थानाय गासै स्कुल आरो कलेजफोरखौ 1 नभेम्बरनिफ्राय खुलिसिगोन होननानै फोरमायबाय। जम्मु एन्ड काश्मीरनि पुन्च सेक्टराव पाकिस्तानी गावहरनायजों इन्डियान आर्मिनि सासे थैदों आरो सासेया दुखु मोनदों। थैनायनि मुङा रुंसारि लेन्स नाइक कार्नेल सिंह आरो बे एखे सानावनो पाकिस्तानी गावहरनायाव जम्मु एन्ड काश्मीरनि कुपवारायाव इन्डियान आर्मिनि 2 जवान थैदों आरो 7 दुखु मोनदों। खौरांनि बायदिब्ला जम्मु एन्ड काश्मीरनिफ्राय आर्टिकल 370 बोखारनायनि उननिफ्रायनो पाकिस्तानी आर्मिफोरा बांसिनै सिजफायार भायलेसन्स खालामगासिनो दङ। जम्मु एन्ड काश्मीरनिफ्राय आर्टिकल 370 बोखारखांनायनि उनाव इन्डियान आर्मिफोरा सिमायाव गोख्रों नोजोर होनायनि थाखाय पाकिस्ताना गावसिनि उदखारि हान्जाखौ इन्डियासिम दैथायहरनायाव गोब्राब जादों। बेनि थाखायनो सिमायाव बिसोरो बांसिनै सिजफायार भायलेसन्स खालामगासिनो दङ। इउपिनि हाथ्रासआव जिनाहारि खालामजानानै थैनायनि नखरखौ राहुल गान्धी आरो प्रियंका गान्धीजों लोगोसे गोबां कंग्रेसनि मावथिफोरा लोगो हमनो थांनायाव इउपि पुलिसजों लामायावनो गारिखौ आवथेजादों। गारि आवथेजाखांनायनि उनाव कंग्रेसनि गासैबो सुबुंफोरा आथिंजों दावबायदोंमोन। बेयावबो बिसोरो इउपि पुलिसजों लामायावनो आवथेजादों आरो गोबां दावराव दावसि जादों। गोबां दावराव दावसि खालामनायनि उनाव इउपि पुलिसआ राहुल गान्धी आरो प्रियंका गान्धीजों लोगोसे गोबां कंग्रेसनि मावथिफोरखौबो एरेस्ट खालामदोंमोन। दा बिसोर गासैखौबो हगारफिनबाय आरो दिल्लीसिम थिनहरफिनबाय। इउपिनि हाथ्रासनि जाथाया दा जेरावबो गोसारनानै दङ। मैया आं बेनि सायाव निउसबो लाबोखांबाय। सोरबा जुदि बिनि गासैबो जाथायखौ मिथियाखैबा मैयानि निउसखौ थांनानै नायहैनो हागोन। हिमाचल प्रदेशनि रोहतांआव मनाली आरो लेहनि गेजेराव बानायजानाय अटल टानेल एबा गुदुं लामाखौ प्राइम मिनिस्टार बिथां नरेन्द्र मदिआ 3 अक्ट'बराव बेखेवसिगोन। बे अटल टानेलानो बुहुमनि गोलावसिन हाइवे टानेल एबा गुदुं लामा। बेनि गोलावआ 9.02 किल'मिटार एबा 9.02 किल'मिटार। आसाम पुलिस साब इन्सपेक्टर आनजादनि पेपार लिक जानायनि गुबै दायनिगिरिनि मादाव सासे, जाय बिजेपिनि लिडार दिबेन देखाया 10 सान खारखुमानानै थानायनि उनाव 30 सेप्तेम्बराव गावनो सारेन्डार जाबायमोन। मैया गुवाहाटीनि जिएमसि कर्टआ दिबेन देखाखौ सानबानि थाखाय सोंनाय फिननाय लाबावनो आसाम पुलिसनि आखायाव गथायनानै होबाय। दिबेन देखानि नेक्स्ट हियारिंआ कर्टआव फैगौ 6 अक्ट'बराव जाबावगोन। खौरांनि बायदिब्ला दायनिगिरि दिबेन देखाया 10 सान नलबारि डिस्ट्रिक्टआवनो थाखुमानानै दंमोन आरो बेखौ दा बिजेपि राजखान्थि हान्जानिफ्राय होखारबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 63,68,363 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 99,298 जन। हामनाया 53,23,669 जन। आसामाव दासिम 1,82,396 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,47,519। दासिम 34,163 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 711 जन। मैया सानसेयाव आसामाव गासै कर'नाजों 14 जन बा 14 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।